दसे समनि थाखाय माने राउन्ड मोनसेनि थाखाय लांथ'नो नागिरदोंमोन। वा गान्दुला मोनदों नामा नोंसोर बेखौ गान्दुला? हा बुरबकफोर आरो नेवला नों थासान्दियाव मा खोनानो मोनदों आं बेफोरखौ? बस आं मा खालामनोब्रा बस बिसोरनो खुथार खुथार खावलायबाय थाबायबा। आच्छा बारु थाइबानि लारु बै जामावा सोर? बियो पाइलट आफा। जियानो जाया मानो नोंसोर बेखौ गान्दुला साननो नाङा मिथिबाय? दा मा खालामगोन सार हेलिकप्टारखौ? मा खालामनो? हेलिकप्टारा रिटार्न हैफिनदो। मानोलाय? मानो इलेक्सनाव आंना फैसा थांजोब्बाय बेनिखायनो हेलिकप्टाराव फैसा होजोबनो हाया। मानो होनोबा आं खावसे होदों खावसे होआखै फैसाखौ। बेनिखायनो माखासेखौ लाबोफिनबाय आं फैसाखौ। दा नोंसोरो हेलिकप्टारखौ रिटार्न हैफिनदो। माबायदिब्रा आंना दा फैसा थाइसेबो गैया। इलेक्सनाव देरहाबासो फैसा मोनगोन आं। बेनिखायनो हेलिकप्टारखौ हैफिनदो। गैया हेलिकप्टारनि फैसा होनो हाला। माबायदि दुखिया एमएलए जाखोब्रा आफा नोंलाय? इलेक्सनाव देरहाबा हेलिकप्टारजों जोंहा बेरायनानै फैगोन। अरुणाचल थाङो ना शिलं थाङो। बेनि सिगां हेलिकप्टारखौ दा नोजोर हो मिथिबाय? बे गान्दुला नङा गोसो जाबानो बिरहोलाबायनाय मिथिबाय? होमबाबो जों लांनोसै नामा? सोर होगोन फैसाखौ? जोंहानि आफाखौ होनो होगोन। नोंसानि आफा खिबु सेरथेया होनो? ना हैफिन। हे पायलट। हाँ जी सर बोलिए। हाँ हेलीकॉप्टर को लेके जाओ। अभी मेरे पास पैसा नहीं है। जब पैसा होगा हम वापस लेके आएगा और घुराएगा। तब तक हेलीकॉप्टर को वापस लेके जाओ। जहाँ से लेके आया था वहाँ पे रखो। जैसे आपकी मर्जी सर। हाँ लेके जाओ। जेब्ला आंनि गोसोआ गोजोनगोन होमबासो नोंसोरनि गोसोआबो गोजोनफागोन। बेनिखायनो इलेक्सनाव देरहानो हो। दिनै इलेक्सन बयबो गावबा गावनि भटखौ हैथांदो मिथिबाय? जागोन बस नोंनि थिननाय बायदि जाथोंसै। पायलट लानानै थांदो। जी होगा। इलेक्सनाव थौदो नेवला। ओके बस। आरो नोंसोरो इलेक्सननि समाव जेरावबो जानला मानला गिदिंलाबायबाय थाना मिथिबाय? इलेक्सन जोबबा बेलेग बाथ्रा। जागोन दे। गोमबो मा जाबावनांगौ जाखोब्रा? जेबो साननाङा नोंसानि आफाया देरहायोबा जोङो थांफिनगोन अरुणाचलाव। आफाया देरहाबा हामथारगौमोनलै। औ भट होनो थांनोसै। नोंथांमोनाबो गावनि बेसेन गोसा भटखौ दिनै होबायना? होबायबा कमेन्ट खालामहर आरो गावबा गावनि रायखौ लिरनानै हर। अके। आरो दासान्दि भिडिअखौ जोंना आब' दुम्पावा गोबां खस्थ'नि गेजेरजोंसो लाबोगासिनो दङ। मानो होनोब्ला नोंथांमोना मिथिखायो जोंनि बेसेबांबा लेजेन्ड गिदिर सेंग्रा दिनै गोमानानै थांबाय थैबाय। बेनि थाखायनो माने ओरैबायदि जागासिनो दङ दायो ससियेल मिडियायाव बिथांनिल' फट' भिडिअ नुबाय थानायखाय आब' दुम्पावा बानायनो उसुबिदा मोनदोंनो। थेवबाबो नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय। बेनिखायनो आब' दुम्पावनि खस्थ'खौ नुनानै नोंथांमोना लाइक कमेन्ट लिरनानै गालां मिथिबाय? दे होमबालाय। आंहाथ' आंनि भेलु गोनां भटखौ होबाय अमा खर'आव। दा नोंसोरबो आंनि भेलु गोनां भटखौ बुजिनानै नोंसोरबो अमा खर'आव भट होदो आरो आंखौ देरहाहोनानै जय जगत खालामदो। नों बेफोरबायदि फैनानै बुंफैनो नाङाना। जानोबो आरो माबायदि बिदि नेलायलायथारोथाय। बिदि नङाब्रा आइजो माहारिफोर आं नोंसोरनो बिराद मोजां स्किम लानानै फैगोन ना। जोबथा खेबनि थाखाय आं नोंसोरखौ खावलायबाय। अमा राजा नों जेनगोनखौ मिथिनानै बिदि जिरायनानै दंफायो आरो? जेननाय देरहानाया थाखायो मा थिग आं जेननोबो हागौ। बेनिखायनो आङो सान्दाखांगोन नोंसोरनिफ्राय मिथिबाय? आयु सान्दाखांनो ओंखारखायो नालाय भट होग्राफोरनिफ्रायसो। मा थिग आं जेननोबो हानाय ना। जेननानै थांबा आंनि फैसाया लस जागोन। बेनिखायनो नोंसोरनिफ्राय लाफिननांसिगोन ना। बेनिखायनो जि एसे हायो हाजारसे होनानै गालांदो। बाप्पावै अमा राजा मा जेरावबोलाय नोंनालाय? मा भट होग्राफोरनिफ्रायसो फैसा लानो नागिरखो नोंलाय? मालाया भट होग्राफोरनो फैसा होयो बेना गावनोसो नांगौनो। जानोबो आरो मालाय भट होग्राफोरनोसो फैसा रानो बे गावहासो बिनो इनि लासिं नेनानै दंबाय दङ। लाजिबा खाजि गोमायैखौ मिथिना मिथिया नोंसोर? लाजिबा खाजि गोमायैखौ मिथिना मिथिया? होमबालाय लाजि नाङा आरोहाय अमा राजा। जोंहा जोंनि गोसो बायदि भट होगोन आरो जोंहा जाय केन्डिडेटखौ मोजां मोनो बेनो होगोन आरो। आच्छा बारु थाइबानि लारु नोंसोर आंनो भट होनाय नंला बायदि मोनबाय आं। बेनिखायनो फैसाखौ हाजारसे गासिबो होनानै गालांदो। बापरे अमा राजा देन्जार खर' बाहायनो रोंगौलै नों। ओरैनो इसोरा जोंनो खर'खौ होदों नामाब्रा बाहायाबा? जिबायदि नुदों नोंसोरखौ आं नोंसोरबो आंनो भट होगोन ना होआ? बेनिखायनो भट होनानै फैखांबा आंनो फैसा 1000 होदो। दरखा नांदों नोंहा देरहाबा जोंफोरखौ फात्ताखौनो लानाय नङा। जिबायदि सेल्फिस रौमासर फिससो नोंनो भट होनो। आच्छा खोन्थालाय नोंसोर इउपिपिएल नो होगोन ना बिपिएफ नो होगोनलै? नोंसोर आंनो अमा खर'नो होगोन ना होआ? होमारदोब्रा बिराद मोजां स्किम लानानै फैगोन आं नोंसोरो मिथिबाय? आरो माखासेया अमा खर' पार्टि होननानै बुंबा माबा बिजेपि पार्टिनो देन्जार खर' बाहायब्रेयो फाग्ला फाग्लि जागोन नोंसोरो। जोंना अमा खर' पार्टिसो। बेनिखायनो जाय आंखौ मोजां मोनो अमा खर' पार्टियाव भट होनानै गालां। आरो जायफोरा नांगोल मोजां मोनो नांगोलनाव हो। जायफोरा ट्रेक्टर मोजां मोनो ट्रेक्टरनाव हो। नाथाय अमा खर'खौल' दाबाव अमा खर'नोबो हो। थ' कमेन्ट सेक्सनाव फल खालामनानै होगोन। नोंथांमोना आंखौ देरहाहोबानो जाबाय। कमेन्ट सेक्सनाव लिरहरनानै आंखौ देरहाहोनो दाबाव। आरो नुबायना बिसोर आंखौ देरहाहोआ बायदि मोनदों आं। बाय बिसोरो माबायदि होनदों आंनि सिगाङावनो? आंहा हले ट्रेक्टरनोसो होगोनहाय। आंहा जेब्लाबो ट्रेक्टरखा अमा राजा आंखौ रागा जोंनानै लाब गैया नोङो। आरो नों आंखौ बुंनानै लाब गैया। आंथ' नांगोलावसो भट होगोन नांगोलाव मिथिबाय? मयो ट्रेक्टरते भट दिम। आच्छा आंनि सिगाङावनो बिदि बुंबायना नोंसोरो? दे आंनि सरकारल' फैथों अमा खर' सरकार नोंसोरखौ देखायफिनथारगोन आं। बेबायदि सभाबोलाय नोंनोलाय सोर भट होनांगौ जाखो? सिगां धमकि होलाबायो अमा खर'। माथो खालामनो नोंसोर आंखौ देरहाया होननानै बिराद चेलेन्ज खालामदोंना।
नों देराखायाब्रा नों देराखाया जों नांगौलासो देरहागोन आच्छा बिदिना आरो ओइ सन्थ बम्र नोंसोरलाय आं बुस्थुखौ नायोल'लै आंहा बेवहाय बुंनो गोनां जेबो खोथा गैया आं बुस्थुखौ मा होननानैल' नायनानै सिरि थायो आच्छा दे आरो ओइ नारजि नोंहालाय नो कमेन्ट है नोंनाबाथाय जियानो जादोला थबिराम आंनि मुङै भट होनानै फै ओइ आं नांगौसो बम्रखौ थिननानै लाबानो जाबाय आं ट्रेक्टरसोलै गोदो नोंनो भट होनानै नोंजों खिफि जादोंसो आंहा बेनिखायनो देग्लाय नोंनो होआलां मारै गोदो गोदायनि खोथाखौ रायखांबाय थायोब्रा नोंसोर आं एबार मोजां जाबाय आं एबार मोजां जाबाय आं एबार मोजां खामानि मावगोनब्रा रायजोफोरनि देब्रा अमा खर'नोल' भट होनानै फैदो माबायदिथार नोङो अमा राजा बिदि जिरायनानै जोंखौ भट हो होनबा जागोन नामा ट्रेक्टर मानसि ट्रेक्टरखौ जोङो थगायनो हायाना जोङो थगा होनो हाया आंहाबो नांगोलनि मानसि नांगोलजोंनो थागोन बाल्ला ओइ सोमस्रि आंनो भट होदे नोङो जागोन दे नुबायना सोमस्रि आंनि सापर्टार सोमस्रिखौल' आङो नट खालामनानै लानोसै आखि नोंसोरखौ देरहाखांनायनि उनाव थांदो नोङो बेफोरबायदि भट होनाय थिलियाव फैनानै दावराव खालामबाय थानाङा नायनो सुखुला आं नोंनि अमा खर'खौ जोंनि ट्रेक्टरा देरहागोन बेनिखायनो गाबनो थाखाय रेडि जानानै था नोङो नङा माथो हाफां जोंनि नांगोलासो देरहागोन नङा माथो जोंनि ट्रेक्टरासो देरहागोन नङा माथो जोंनि नांगोलासो देरहागोन जाबाय दे जाबाय बेफोरबायदि होनबाय थानांला भट होदो दावसो देलाय नोंनि लाइन फैबाय थांसांदो भट होदो अके दे नारजि बम्र थफि अमा खर'आवल' भट होनानै फैदो আমার লাগা দেব না আমার লাগা ট্রেক্টর পার্টি হয় ओइ अमा राजा मा जाबावगोनलै मा जानांगौ जाखो आंहा आंनि इनार फिलिंस दंखायो आरो आंना गोसो सिंनि रावा बुंदों आं देरहागोन होननानै नंगौ नामा अमा राजा आंथ' नांगोलावसो भट होनानै फैबाय मिथिबायना दे होननानै लाखा मिसाखौ मा होननानै बुंनोलै आं ट्रेक्टराव भट होनानै फैबायलै अमा राजा आच्छा बिदिसो जाबाय होमबा नोंसोर आंनि सायाव फोथायनाय गैया आं हिनजाव सानै साथाम लाग्राफोरखौ बांद्राय फोथायालै बेनिखायनो आं नोंनो भट होनो हायासै आरो आखायानो आङो अमा खर' थुवां जानानै आखाइ आसि बिमाखौनो आखाइ बिमा आसि बिमायानो हारसिंनो ट्रेक्टरावसो थांबाय आंहाथ' थुनो होननानै थुखादों बाल्ला नांगोलाव दा नोंनो 1000 फैसा नांगौबा जों होगोन 1000खौ नोंनो मा थिग इलेक्सनाव जेननानै गाब्लाबायबा नोङो मानो होनोब्ला जोंनि ट्रेक्टर पार्टियासो देरहाखागोन नालाय माथो जोंनि ट्रेक्टर पार्टियासो देरहाखागोन नङा माथो जोंनि नांगोलासो देरहागोन आफा आं थांनोसै थौदो र' इसोरजों एसे बाथ्रा जानसैलायनि माबा जोंनि पार्टिखौ जेनगोन होनगासिनो बे दावसे देलाया जोंनि ट्रेक्टरा जेना माथो जाम्बि जाम्बाफोर बायदि बिदि होख्रावलायबाय थानाङालै नोंसोरो सोर देरहागोन सोर जेनगोन दानो मिन्थिथ'वा बेनिखायनो थौदो आच्छा बार' थाइबानि लारु नोंसोर जियानो बुङा मानो अमा राजाखौ गादबनानै दोननो हाया बेनिखायनो नोंसोर भट होखांबाय जेब्ला आंनो फैसा 1000 होनानै गालांदो जोंहालाय देरहाखासिगोन ना होनानै थांबाबो जेबो नङा नामा दावसे देलाय एफा अभार कनफिडेन्स जानाङा मिथिबाय नोंसिनि नांगोला जेनगोनसो हाफांगालि बांद्राय बुंनाङा मिथिबायना मानो होनोब्ला जोंसो देरहागोन नोंसोरो ट्रेक्टर पार्टिया देरहाया बांद्राय खोथा बुंनाङा मिथिबाय नोंसोरो जेनगोनसो नोंसोरनि नांगोल पार्टिया देरहाया जोंसो देरहागोन मिथिबाय जोंनि ट्रेक्टरासो नायबायल' था जुदि जों देरहायो मा खालामगोन नोंखौ मा खालामनांगौ नोंसो मिथिगौ दा मा खालामगोन नाथाय जोंनिया देरहायोबा ना नोंखौ खानाय साबथिंखागोन आं आयौ बाला होमबालाय आंबो नोंनि खानायखौ साबथिंगोन मिथिबाय जों देरहाबा आपावै मासि नांलायखौलै हिनजाव पार्टियालाव ओइ हाफां थौदो बेफोरबायदि नांलायनो हामा नांलायाखै जों चेलेन्जसो खालामदों जुदि जोंनि पार्टिया देरहायोना बेनो खानायखौ साबथिंनांगौ नाजुदां नों गेजेराव हाबनाङा जोंनि पार्टिया देरहायोबा हाफांनि खानायखौथ' बुखु जुखागोन बाल्ला जाबाय दे जाबाय गावजों गाव बिदि बुंलायनो हामा सोलों सोमस्रिनिफ्राय सोलों नोंसोरो मिथिबाय जेबो उदाया खालि नांलायनायल' साला बिसोरखौ नुनानै आंना मुदा सब जाजोबबाय हट थांनोसै आं लोगोफोर आंनो भट होबानो जाबाय बयबो 10 बोसोरनिफ्राय बयबो भट होनांगौ आंखौ मिथिबाय अमा खर'आव 10 बोसोरनिफ्राय 100 बोसोरसिमहालागै लिमिट दङ बेनिखायनो जाय फारापारि हागौ अमा राजाखौ देरहाहोनो थाखाय नोंथांमोना भटिं पलाव माबार थुदो अमा खर'नि जय होननानै लिरहरदो अके बाय लोगोफोर नोंसोरखौ लोगो मोनगोन इलेक्सननि रिजाल्ट खालि आरो भटिंआ दिनैनिल' थागोन नैबे एपिसोडआवल' थागोन दे होमबालाय लोगो मोनगोन नोंथांमोनखौ इलेक्सननि दिन खालि बाय बाय आं मिथिगौ बानलुबायदां आंना गोरोन्थि जाबाय नाथाय आं बेखौबो बुंगोन आं एन्टनिय'खौ जोबोद मोजां मोनो बानलुबायदां आं जोबोद मोजां मोनो एन्टनिय'खौ आं जोबोद मोजां मोनो एन्टनिय'खौ बानलुबायदां आं जोबोद मोजां मोनो एन्टनिय'खौ जोबोद मोजां मोनो बानलुबायदां आइया नोंखौ ओंखाम जानो लिंहरदों आं ओंखाम उखैयाखै नोङो दहायबो ओंखाम जायाखै दाबो ओंखाम जाया आरो माबाफोरसो जादों नामा मा जादों बानलुबायदां जेबो जायाखै मिथिगौ ना जों सानैया एखे लोगो जोनोम मोननाय बेनिखायनो नोंहा माबाफोर दुखु जायोबा आं मिथियो रागा जोङोबाबो आं मोनदाङो मिथिबाय बानलुबायदां बुं मा जादों आबैया
आबै बेथ' इलेक्सननि बाहेरावसो दंहैयो आच्छा नोंनाव मोनसे खोथा सोंनि आं मा खोथा सों दे दा बायदियाव एन्टनिय'आ गुबुन हिनजावखौ हाबा खालामोबा नों मा सानगोन आं मा सानगोन औ नों दुखु जागोन नामा एन्टनिय'निफ्राय गोजानाव था मा बुंदों नों बेफोरखौ मा बुंदों एन्टनिय'निफ्राय गोजानाव था एन्टनिया जुदि दाबायदियाव मोजां जानानै फैयो नों मानो इसेबां रागा जोंदों दिनै ना एन्टनिय'नि न'खरनि मानसिफोरासो माबा मोनसे होनलायबाय नोंखौ आंखौ रावबो जेबो बुङाखै जायखिजाया एन्टनिय'नि न'खरनिफ्राय गोजानाव था जागोन दे फैदोल' नों ओंखाम जानो ओमफ्राय आं ओंखाम जाया होननानै बुंखाबायना आइया लिंहरगासिनो आरो सिगारेट सोबनाया खम खालामबा खालामसो अके दसे उनाव थांगासिनो आं जोंलारि आइ हेट इउ बे बुहुमाव बयनिख्रुइबो बांसिन मुगैयो होननानै बुङोब्ला नोंखौनो बेनिखायनो जोंलारि बेटार बेनो मोजां जागोन आंनिफ्राय गोजानाव था बानलु बेदाङाबा मा होदों बेवहाय आंनोबा दिनैसिमबो गोहोआनो जायाखै बिनि गिफ्टखौ बेखेवनानै नायनो दिनै आं बे गिफ्टखौ बेखेवनानै नायनांगौ ना नायनाङा जाखो आंहालाय माने जेरावबो जेरैबो जारलाल' जाबाय थायो आंनि साखाथियाव दिनै एन्टनिय'बो गैया एन्टनिय'आ आंनि थाखायनो दिनै हस्पिटालाव थैथां जुजिगासिनो आरो आं बेखौ गोसो जाबाबो नायनोबो हाहैया मानो एसेबां आंनि जिउआलाय बिदि जानानै थाखो दिनै बानलु बेदाङा आंनि सासे मोजां लोगोआबो आंखौ मुगैबाय बानलु बेदांनि जायगायाव आं जानायमोनब्ला आंबो बिदिनो रियेक्ट खालामगौमोनदां बानलु बेदांखौथ' आङो जेरैबाबो आङो फेस खालामबाय नाथाय फावगालिजों आं बोरै नुजागोन फावगालिजों आं बोरै आंनि गोसोनि खोथाखौ खोन्थानो आं फावगालिनो बानलु बेदां बे गिफ्टखौ आं जुदि नोंनो रिटार्न खालामबाबो नोंथ' आजावनाय नंखाया अब्लाबो लोगो हिसाबै नोंनि बे गिफ्टखौ आं लानोसै आरो आं बेखेवनानै नायनोसै मानो होनोब्ला आंनि मोजां गाज्रि समाव नोंल' आंखौ हेफाजाब होदों बेनिखायनो नों जेसेबां आंखौ रागा जोङा मानो बानलु बेदां नोंनि गिफ्टखौ नायगोन आं आजावनानै लागोन आं आयौ बाला माथो बे गथ'आलाय गाबगासिनो दङ खोमाहाय मानोबा गाबदों लेपटप बे बेसेबां दामि आरो लाइजाम मा लिरदों बियो लाइजामाव डियार जोंलारि आं खन्थाइगिरि नङा मोजां सोदोब बाहायना बाथ्रा बुङो थेवबो बुंगोन इउ आर द बेस्ट नों सासे गोख्रों आरो साहस गोनां सिख्ला जायखौ आं बाख्नायो बाखि नों जेरै दं एरैनो था रावनिबो थाखाय सोलायनो नाङा आइपेडखौ आंनि अननाय साननानै ला मोजां सोलोंथाइ लानायाव बाहायदो आरो दावबायदो एनिवेज हेपि बार्थडे एन्ड आइ रियेलि लाइक इउ बानलु बेदाङा आंखौ एप्रिसियेट खालामदों बानलु बेदाङा आंखौ एप्रिसियेट खालामदोंमोन बेथ' आंखौ मालाबाबो बाख्नाया नाथाय दिनै बानलु बेदाङा आंखौ एसेबां गाज्रि मुगैबाय आं मा खालामबावनांगौ दे फारसेथिं एन्टनिय'बो गैया माखासे खोथाखौ मोजाङै बुंनानै होनोबो जोंलाय मानो हारसिं गाबबाय दं नोंलाय आं गाबाखैनो आयौ बाला थगायनाङाबाय माथो आपेल फिथाइनि लेपटप बावसोहाय आयौ बाला सोर होदों नोंनो रावबो होआखै आंखौ थगायनाङाबाय देलाय खोन्थालाय मा जादों हारसिंनो बिदि दुखु जास्लायसै आंनो खोन्थाना आङो मानसिफोरजों गाज्रिबाबो नोंसोरबायदिजों गाज्रि नङाबाय नोंनि बिमा बिफाजों गाज्रिबाबो नोंजोंथ' गाज्रि जानो हायाना मानो होनोब्ला नों आंनि फिसा बायदि मिथिबाय आं जेबो जायाखै मानो गाबदों बुंलाय दाखालिनि बुथारनो नागिरनायफोरासो माबा बुंदोंमोन नामा नोंखौलाय मादै दाउस्रि आं नोंखौ फोथायनो हागोन ना फोथायनो हागोनथ' आरो बुं मा जादों नों आंनो फोथायनानै आंनो खोन्थानो हागोन दे मादै दाउस्रि आं जोबोद गाज्रि अबस्थायाव दङ आं न'आवबो गाबनो हाया आइ आफाखौबो दुखु मोनहोनो हाया नोंथ' दाखालि आंखौ सुथारनो नागिरनायखौ मिन्थिदों दा बिसोरो रावबो नङा एन्टनिय' बिमायासो खालामजोबनायसो आयौ बाला बैथालि बुरिया दिनै आं नोंनो खोन्थानोसै आं जेबो आगोरखौनो मोनाखै मा खालामनांगौ मा थानांगौ खोन्था दे खोन्था आंनो खोन्था जेबो नङा एन्टनिय'जों आंजों गोसो थोलायोमोन नाथाय एन्टनिय' बिमा बिफाया आंखौ फसाया जायनि थाखाय एन्टनिय'जों आंजों गोसो थोलायोबाबो जोङो समाजनि नोजोराव मानसिफोरनि नोजोराव सिरिसो गोसो थोलायखोमानांदों फारसेथिं फावगालिया गोसो गैयाबाबो एन्टनिय'जों आस्थाम सोनांदों बिसोरनि न'खरनि गेदेरफोरनि नारसिननायाव
नाथाय दा फावगालिया एन्टनिय'खौ मोजां मोनो मादै आरो एन्टनिय'आ आंखौ बेराफारसे फावगालि आरो बानलु बेदाङा आंखौ जोबोद हेफाजाब होबाय जोंहानि हाबा हस्पिटालाव थाहैनायाव आरो आंखौ जापानाव थांनायावबो थांनो थाखाय गोबां हेफाजाब होबाय आंनि फ्लाइटनि टिकेटखौबो दाननानै होबाय गासैखौबो एरेन्ज खालामजोबनानै होजोबबाय बानलु बेदाङाबो अब्ला आङो माबोरै बिसोरनि जेराव नुजाबावगोन आरो फावगालिया मिथिबा मा सानगोन दाथ' एन्टनिय'आ आंखौ बासायनो थाखायनो हस्पिटालाव दंहैयो हस्पिटालाव खमायाव थानांबाय आं मा खालामनो मादै दावस्रि नोंनो बुंलाय आं जोबोद दायनिगिरि मोनबाय गावखौनो दायनिगिरि साननाङा नों मिथिबाय नोंनि बेवहाय जेबो गोरोन्थि गैया नाथाय बानलु बेदाङा दिनै आंखौ मुगैयो जाय मानसिया आंखौ लोगो साननानै हेफाजाब होदोंमोन आरो बे बानलु बेदाङा आंनो बार्थडे खालि प्रेजेन्ट होदोंमोन नाथाय आं बानलु बेदांनि प्रेजेन्टखौ बेखेवनानै नायथ'वाखैमोन दिनै बानलु बेदाङा बे लेपटपखौ सावनो खिन्थादों बे गिफ्टखौ अब्लाबो आं बेखेवनानै नायबाय जाबाय नाथाय मोनसे खोथायासो गाज्रि जाबायना बे एन्टनिय' बिमा बैथालिया मा बालि नोंनि खिथु जागासिनो बियो आंनि आफाखौबो किडनेप खालामनानै हारा मुरा सेफायनाया बेनो नाथाय जों दुखिया मानसिया मा खालामनो हानो मादै दावस्रि दिनै गाबोन जोङो पुलिस थानायाव थांगोन पुलिसखौनो बायनानै लाजोबगोन आंखौ हेफाजाब होनो हानाय रावबो गैया एन्टनिय'नि अनगा दिनै एन्टनिय'आबो दिनै हस्पिटालावसो दंहैयो आं मा खालामबावनो दे बे खोथाया सैथो क्लिअपेट्रा नांथालि बुरिखौ ओरैनो गादबनो हाखाया बिराद पावारफुल मानसि बदतमिज बुरिया बेनिखायनो बेखौ गादबनो हानाय सासेल' मानसि दं मिथिबाय बेनो जाहैबाय एन्टनिय'आनो हस्पिटालावसो दङबा बे मोजां जाबानो मोजां जागोन नोंनि एजेन्सि दङना बिनि बिमा क्लिअपेट्राया बे एन्टनिय'नि अनगा बेखौ रावबो फेजेननो हानाय नङा माबायदि पावारफुल मानसि क्लिअपेट्रा मिथिबाय दिनै अमाराजामोननिख्रुइबो दुलाय एमएलए मोननिख्रुइबो पावारफुलसिनथार बेनिखायनो आं गोसो जानानैबो जेबो खालामनो हायाखै नों जापानाव थांनोसै होमबा जापानाव थांनांगौमोन नाथाय आइ आफाखौ गारनानै थांनोबो बायो माथो जिउनि दावहायाव गावनि खामानिखौ मोजां मोनग्रो मिथिबाय बेनि उनावहायसो नोङो मानसिखौ मोजां मोन नोंनि नखरखौ बेनि उनावसो गावनि सोरबा आंगोखौ बा लाइफ पार्टनारखौ सिगां गावनि खामानिखौ मोजां मोन खामानिखौ अननो रोङोबानो जों गासैखौबो अननो रोंलांनाय जालांगोन लासैनो बेनिखायनो जापानाव थांदो फरायहैदो आरो मोजां मानसि गेदेर मानसि जानानै बे क्लिअपेट्रानि मोखाङाव हास्लाफैदो बाल्ला आंबो नाजागोन बेखौ गादबनो नाथाय इसेबां इजि नङा क्लिअपेट्राखौ गादबनो मिथिबाय बेनि थाखायनो एसे टाइम हो आंनो मिथिबाय आरो नोङो जानला मानला मानसिफोरनो खिन्थालाबायनाङा हाफांमोना मिथिबा नोंसिनि नखरखौसो रागा जोंगोन मिथिबाय बेनिखायनो रावनोबो खिन्थानांला नों नाथाय आं एन्टनिय'नि खबरखौ मोननो लुबैदोंमोन जाय मानसिया आंनि थाखाय गावासो जिउखौ एफा गिदिर डेन्जाराव दोनदों एन्टनिय'खौ आं गाबोन खबर लाहैगोन नोंनो खोन्थाफैफिनगोन ओमफ्राय हायोबा फावगालिनो खिन्थानानै लादो नामा नों जागोन आं खिन्थानानै लागोन आरो गाबबाय थानांला मिथिबाय बे बानलु बेदां खुगा गाज्रिया गाबोननो मोजां जागोन बियो बदतमिजा बेलाय रागा जोंखागोन ना गावनि बिनानावनि लोगोआनो थगायदोंबा आरो नोंबो खोन्थायासै नालाय नङा होमबा आरो नोंबो मालाय बोरै खोन्थानो नङा होमबा मोजां मोननायावलाय मालाबा सैथोखौबो लाखुमानांगौ जायो बेनिखायनो बे बाराव नों साननाङा हारसिं दं आंबो दङ मिथिबाय फैदो नोंखौ दोनना फैनोसै आङो बबेनिफ्राय फैखो नोंलाय भट होनानै फैदोंमोन आं लोगोसे अमा राजाजों एसे नांलायना फैबाय बाल्ला नंगौ नामा होमबालाय आरो गाबबाय थानांला मिथिबाय आं गाबोन एन्टनिय'खौ खबर लाहैगोन आरो नोंनो खोन्थागोन अके जागोन दे हेलौ लोगोफोर दिनैनि एपिसोडानो भटनि थाखायसोमोन बेनिखायनो बांद्राय खामानि मावनाय जायासै भटनिखायसो लानानै फैदों दिनै लोगोसे गाबोन मोजां लानानै फैगोन मानो होनबा दिनै भटआवनो थालांबाय माखासे एपिसोड आरो लोगोसे जिबायदि जागासिनो जेरावबो दुखुनि लैहोर बेनिखायनो माथाफोरानो खामानि होआखैनो जोंना बिथां दुम्फाव गालिना बाहानाल'सो नांगौ बेनिखायनो कमेन्ट भिडिअ'आ गोलाव जायासै बोथोरा मोजां जायोबा दासान्दिथ' भिडिअ'खौ सानफ्रोमबो लाबोबाय थादोंना गेबथ' खालामाखै होमबाबो नोंथांमोना बुजिदो आरो लाइक शेयार साबस्क्राइब आरो कमेन्टआव नोंथांमोना दिनै सोरखौ सापर्ट खालामो आंखौ ना अमा राजाखौ ना इउपिपिएलखौ ना बिपिएफखौ ना बिजेपिखौ ना कंग्रेसखौ नोंथांमोना जायखौ सापर्ट खालामो कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरदो आरो अमा राजाखौ मोजां मोनोबा अमा राजाखौ भट होदो